मालायनि डेभेलप जानायखौ नोंसोर मानो मेगन सायो? मा लाब दं? नोंस्रा मा लाब दं? रिल्स बानाय बानाय आगैया माथो दाना आंखौ खबरखौनो लाला सिगांलाय माथो हरनि सानि रेस गैयै मिस कल हरोमोन रिदेलाय बायनाय आगै गोलाव खानायखौ नोंनि बोस्रोलायना जेराव बाजै खनजिताया मा गाज्रि जेनेबा मा गाज्रि भिडिअ खालामदों बिनि माबा मोनसे नुदों नामा? दखना बोखोस्रोनानै मोसानाया मा जादों? हिन्दी सिनेमा इंलिश सिनेमा नाय नोंसोरो। गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै मेन टपिकआवहाय फैनोसै सिदानो डिसक्लेमारखौ लागायनानै आरोना लोगोफोर नोंथांमोन भिडिअखौ स्किप खालामना जोबजासिम नायलांदो आरोना। दान मोननै मोनथामसो आगोलावहाय जिहेतु नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दोंमोन आरोना लोगोफोर मेल मिटिं खुंजालायनाय बिथांखौ आरोना लोगोफोर। थ' दिनै बिथाङा दिनैनि दिनावहाय गोबाङै फेमास जानो हमदों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना मिथिखायो बे सासे सुबुंखौहाय नङा होमब्ला लोगोफोर कनजिताखौ गोबां साननैसो आगोलावहाय दान मोननै मोनथामसोनि आगोलाव रिल्सनि दारै बिथाङा गोबां भाइरेल जादोंमोन आरोना लोगोफोर। थ' बिथाङानो बे रिल्सनि मिउजिक भिडिअखौनो लानानै थ' बिथाङा दिनै दाखालि सानथामसोनि आगोलावहाय मिउजिक भिडिअ बानायदों बिथाङा रिल्स बानाय होननाय मोनसे मेथाइनिखौ लानानै आरोना लोगोफोर। थ' बेखौ लानानै जिहेतु दिनै ससियेल मिडियायावहाय गोबां मोनसे फिन सोंखारिथिनाय जादों आरोना लोगोफोर। बिथाङा गुवाहाटियाव थाहैनानै गुवाहाटि सोहोराव थाहैनानै माने गाज्रि सोमोन्दो खामानि मावो गाज्रि आखुनि फालांगि खालामो ना बेफोरबायदि बायदिनो ससियेल मिडियायाव गोबां सोंखारिदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना बे जिहेतु कनजिता बर'आ थारैनो गाज्रि खामानि मावमारोना मावमारा बेखौ लानानै दिनै कमेडियान एक्टर दैदेन वारिया मा थांखि लानानै बिथांनि फारसे नैबे मोनसे मेसेजखौहाय दिनै ससियेल मिडियायाव होदों आरोना लोगोफोर। थ' बेखौसो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बे दैदेन वारिया कनजिता बर'नि बागै मा बाथ्राखौ फोरमायदों बेखौ बुजि मोनगोन आरोना। नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना। नोंगौ बाजै खनजितानि माबायावहाय चेनेलाव आंनो करिय'ग्राफार खालामना होनाय जादों बा एसेबाबो डाइरेक्सन खालामना होनाय जादों। आं बिदि इसिग्राब मोसानो थोसानोबो रोङा माने बेखौ बारहोदो। नोंसोर बिसिनियाव थानानै मा रोनावनानै मा लाब दं? कमेन्टस गाज्रि हरना मा लाब दं? नोंस्रा थाइसेबो इनकाम जाया मिथिबाय। आरो मालायनि डेभेलप जानायखौ नोंसोर मानो मेगन सायो? मा लाब दं? नोंस्रा मा लाब दं? जेराव बाजै खनजिताया मा गाज्रि जेनेबा मा गाज्रि भिडिअ खालामदों बिनि माबा मोनसे नुदों नामा? दखना बोखोस्रोनानै मोसानाया मा जादों? हिन्दी सिनेमा इंलिश सिनेमा नाय नोंसोरो। जाम्बाफोर मा होनबावनांगौ नोंसोरलाय जेबो बुंनानै लाब गैला। नोंसिनि गाज्रि गाज्रि कमेन्टस हरनाय नोंसिनि कमेन्टस हरनायाव मालाय डेभेलपसो जायो। ओंखायनो होनखादां दाख्लै बाजै खनजिताखौ सोरनिबा रोनावनायावहाय रोनावफानो नाङा होनना बुंखादां। सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा। सैमा सोंनायखौ सोंबाय थानो हो होनना बुंखादां। गाव सोंनो अहाबा गाव सिरि थागोन बे होनना बुंखादां। नोंहाबो खर' सानानै लाब गैया। नोंनाव गाज्रि कमेन्टस हरनायखौ मा खरस जादों नोंलाय? नोंनि भिडिअखौथ' नायदोंना बियो नायनानै नोंहाथ' एसेबाबोथ' नों इनकाम जागोन ना नोङो होनना बुंखादां। आंनि खर' सानानै लाब गैया होनना बुंखादां बुजायखादां। जोंफोरो मा जोंफोरखौ बिराद गाज्रि गाज्रि कमेन्टस खालामो। जों दिनैसिम नोंसिनि कमेन्टसखौ जोङो अबेबा ओरै नायलाबायनानै नुलाबायबासो जोङो नायो। जोङो फारि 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 नायनानै सोर कमेन्टस मा हरदों मा हरदों सोरबा उमुक नामा कमेन्टस गाज्रि हरदों आंखौ मा बुंदों नामा जों बेखौ नायै नायै जोङो नोंसोरखौ रायनोबो साना मिथिबाय। बिसोर बुजिया उन्दै गथ' खोमा साननानै जोङो बिदि सानो आरोना। उन्दै गथ'फोर खोमा साननानै जोङो बिदि जानला मोनला गाज्रिबो रिप्लाय होफिना। थाथों होनग्राया थाखायो। सोरबा माबा मोनसे डेभेलप जानो गोसोब्ला खस्थ' आरो दुखु खस्थ' सहायनांगौ जानानै फैयो। अरजाया दुखु खस्थ' सहायदो। नोंनि दुखु खस्थ' सहायनो हानायानो जिउआव दावगानाय बायदि मोनगोन। आंबो दुखु खस्थ'जों सहायनानै आङो जिउखौनो दावगानाय बायदि मोनदों। आंनि जिउआव जेसेबां खैफोद जादों
जेसेबां थाखा फैसा नांगौ जानानै फैदों माने इसोरा दं नालाय बैयाव इथ' हरनांगौ बैयाव 20,000 हरनांगौ बैयाव 5,000 हरनांगौ माने थाखा फैसा ग्रोब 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 जाना होयो आरोना ग्रोब ग्रोब जाना होयो बेनिखायनो सहायनानै सोलियो आरोना सहायनानै सोलियो मानसिफोरनि बुंनायखौ गोसो सिङावनो ला बिदि आरो मा बुंबावनो दोननोसां गासिबो गोरोंजोबखा आजिखालि रावखौबो बुजायनो हाखाया बाजै खनजिताया खस्थ' मस्थ'नो एलबामखौ बानायनो हाबाय फेसबुकनि पेमेन्टआबो मोनाखैमोन दा नै दाख्लै फुइट जाबाय बिनिया 20 तारिखआव आरो पेमेन्ट हाबनायाथ' नोङो 23 तारिखनिफ्राय 29-30 तारिखसिमबासो हाबलायखायो सोरबा 1 तारिख जालायखायो एकाउन्टआव मेन एकाउन्टआव हाबनाय आरोना ओरैनो फुइट जानायाथ' नोंना 20-21 तारिखआवनो फुइट जाना होखायो बिदि आरो एखेखा माबानिजों इउटुबनिजों फेसबुकनिजों एखेखा आरोना ओमफ्राय नैबे फेसबुकनि पेमेन्ट मोनबानो बानायबावगोन मोजां एलबाम बानायबावगोन आरोना बियो एबारहाय ओरैबायदि लागोन 20 फिसायसो आं बिसोरखौ एक्टर एक्ट्रेस लागोन आरोना जाय लामायाव ओंखारबाय जेब्ला होनहरखादों आदा नोंनो एक्टर ला बाजैजों नोंनो एक्टर ला मोनसे सोरबा सिख्लाफोरखौ सोरबा सोरनिबा फिसाजोखौ लायनानै एक्ट्रेस खालामनानै जेबो लाब गैला आंथ' हाबा जाखानाय मानसिखौसो आं एक्ट्रेस खालामसिगोन होननानै आं बुंखायो आं लोगोफोरनि सिगाङावनो बिदि आरो आं बारा बुंला तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय जिहेतु नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला अन्नानै रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर तो बेनि गेजेरावहाय आं फंनैसोल' बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो नागिरदों बिनि सिगांनो आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोननि सेराव आपल'ड होनायावहाय माबा मोनसे आंनि गेना गोरोन्थि जादोंब्ला गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिनाय थाबाय आरोना लोगोफोर तो लोगोफोर जियानो जा नंगौ आथिखालनि जुगाव जायखि जाया मोनसे मोजां खामानि मावनाय सासे सुबुङाहाय जिहेतु जौगानाय लामायाव फैदोंब्ला नंगौ गोबां सुबुङानो मेगन सायो आं ससियेल मिडियानि दारै konjita बर'खौल' बुङा गोबां मानसिखौ आं नुदों आंनि मेगननि सिगाङावहाय नुदों मोनसे लामाजों माने मोजां लामाखौ मावनानै हान्थिलांनायनि लामाखौ जुदि आगान सुरलांनो सानदोंब्ला बिथाङा थांखिनि लामाखौ जुदि मोनहास'नाय बायदि लामायाव फैदोंब्ला गोबां मानसिफ्रानो माने मेगन सायो माने एम्फौ सुना होनाय बायदि ब्रें ब्रें बेरे बासा थाम्फै बंग्रा बानाय बायदि एकदम एम्फौ दैनाय बायदि बेफोरबायदि खामानिफोरखौ मावनो नागिरो आरोना लोगोफोर थ' बेनि गेजेरावनो जों साफ्रोमबो जोंनि बर' सुबुंफ्रा जुदि बेफोरबायदि गावजों गाव एना एनि बुखिलायबाय थानाय बेफोरबायदि जुदि जाथाय जायोब्ला दिनैनि जुगाव जोंनि बर'आ मालाबाबो खौसे जानानै थांनाय नङा आं बेखौ नोंथांमोननि सेरावहाय बुङो बा गोसोआवहाय बेफोरबायदि फिलिंसखौ लाबोदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना गाज्रि मोननांलासै दिनैनि जुगावहाय जों गावजों गाव एना एनि जानायनि सम नंलिया बयबो जों खौसे जा नोंजों आंजों दिनै जों सापर्ट होलायब्लासो जोंनि नांगौ बायदि इयुन फैबाय थानाय जिहेतु लामायावहाय जों बयजोंबो मददथि होलायब्लासो जों गावजों गावनो साक्सेस जालायनो हागोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय गोलावखौ बुंलायासै बेक बुंनानै भिडिअखौ फोलावनो होना सानाखै नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन मेलेमजिबि सुबुं दङ आंनि बुंनायफ्राव माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जोबथारनायाव जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौहाय अननानै प्लिज आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय